भारतनि संविधान गोलै गिरिमुं गयमुं हामजामुं एबा नास्लिमुं कागजात अंगुई जत बेरेमनि बरफ बाय सय अंगुई अंगाय मतायनि आंगुरिया देपरमा मतायनि मुंनि उइतुक्राक बाय समाजखानि त्रिपुरा राज्यनि मन्त्रि हिसाबै आलिधानि जे বিষয় বিবেচনাनि दाबि दिसाजागोन एबा आनो सिरिजागोन आबु मन्त्रिनि तांजागनाय सामुं गारि फ्लां फ्लां एबा गतन गुनो बरफ एबा बरफनो साया एबा सोबलाय Sri Ketudev Verma, Minister of State. Sri Ketudev Verma, Uitukurak by भारतनि संविधान रुगै गिरिमुं गयमुं हामजामुं एबा नास्लिमुं कागजात अंगुई जत बेरेमनि बरफ बाय सय अंगुई आं श्री केतुदेव वर्मा मतायनि मुंबाइ उइतुक्राक बाय समाय दांनो त्रिपुरा राज्यनि मन्त्रि हिसाबै आनि abo ang sirinjagan abo mungkin tangjak nai samu berat pelang-pelang eba potong gunung